थिगानो दङ खुलुमबाय सोनाफोर आंनि जोब्बान ब्लग टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय मा जेब भगबान होननाय महर लानो जोंनाबो दाम गय इनिफ्राय ब्लग श'फोरा जोबोद सिनायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय फुंनि समाय आरोना एसे खामानि ओंखारनानै होदों जोंहा स' नायलांबाय हायदो बिदिब्ला आं दिनै ब्लगसआव मा मा सेयार खालामलांनो हायो आरो आं बिदि बुङियाबो एसे गोबाव जाबाय सोरबाफोर गोदान लायलांफ्रांदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय फुंनि 7टा ओमफ्राय बे ओंखाम मोननै खुरनाया जाहैबाय मा माजों थाग्रा गथ' दाखै लोमजानाय ओमफ्राय मा सानैजों थांसिगोन बिसोरो उदालगुरि आरोना थांग्रोसिगोन आरो बिसोरो ओमफ्राय बिसोर सानैनो आं माबार ओंखाम गुदुं संनानै हायनानै दोनखाबाय ओंखामखौ जायफा एफा जायोनो ओरै रेडि जागासिनो जया जया कान्दिबा उलायसि नागिरे नै बे सासे सुबुङाबो थांफागोन आरोना बिबै मोजाङै थांफागोन दुस्थ' खालामहैनाङा दे आनैमोनाव पाल्टामे लायनोसै आबिनि ब्लाउसखौ सोफाखाबाय दे आया प्लास्टिकआव सोआसै आखरदा खख्र' आखरदा थेमायनो सोबाय जायगा जागोन थिखांगोननो मालाय दा आखरदा ओरै खख्र' होनबाय थागोन दे दुस्थ' खालामहैनाङा आगैजों मोजां आनैनि खोथाखौ मानिनानै थायोखा थेमाजों खि लाबाय बायो नामा गावगोन खादो मोजाङै मजबुत खानानै लादो उदालगुरिसिम थांनायाबो थाइसे थाइनैजों सहैया बाब सानसे थोलो लागोन इसोरो दानि हैनायाथ' गारि भारा जाहैबाय दाख्लै जौ बायनाया नै पार्टिनिया बेखौ आङो बेखार ओरैनोबो लाखाया माने आंनि पार्टि नालाय पार्टि एक्सट्रा होनसै आरो नै जौ बिबायानो मावखादोंमोन नालाय ग्रोब 5 थाखा नगद हरखानोसै आङो नङाबा खें मोनगोन ना बुरि मानसि नोंहालाय मानि फैसाबाव बेहाबो फैसा लांफाबावगोनसोनो नगद पुरस्कार थांदो आनै मोनाव मेला मेथाइ मोनजाखायो 100 गैलाथ' बाबा नै बाबाना खालि जाबाय ए भगबान मोजाङै ला ओमफ्राय फालतु बुस्थु बायनानै जानाङा चिप्स लानाङा दे बे सोलियो आबिजों सोलायथां फैसा गैला आंनाव नुवाखै फैसा आब'न मेथायानो हरबाय नोंनो हरबाय आबिनि गारा भारा हरबाय जोंहा माखौ मैगं बायनानै जाबोनांगौ गैला पार्टि जानानै जोब्बायना थांदो आबैनो थाहैदो रेडि बाबारे बाप है पेटार लायरायबाय थानो नाङा ओमफ्राय दा गारियाव सिरि थेनथ'लां थाबायनो आयै थाबायनो थ' मानो गाबनांगौ बिमायालाय नोंना नोंहा थांनो ओंखारनाया मा खि मोनजानो नोंहा जाम्बा बिमाखौ नागारलाङा सानैल'खौनो थांनो हाला नोङो गावनो थांनो होननानै लुबैनानै गावनो थांनो होननानै जबरदस्ति ओंखारबाय आरो दाना गाना आसुरिलै नों बाबा गाखोदो रेडि बेजों थांगोन क'क्राझारसिम क'क्राझारनिफ्राय डाइरेक्ट माबा बड'लेण्ड गाखोआ माजों गाखोआ आयै गैला इहासो गाखोनो हमथा बिफा गाखोआलै सना आबैया फैफिनगोन ना बिजोंलाय थाब सहैयोना बिफा स्पिडाव खारो खारनाया गाखोदो इसा गाखोनो बेसे टाइम नालागे ना बाव बेसे टाइम नालागे ना क'क्राझार पाबा बड'लेण्ड एकदम किबा करबा लागे थाङा सना आयो गारियानो थांफानो हायाखिसै थांदो गाखोदो गाखोदो दे थांदो दे मा जाखिब्ला थांनो ओंखारनाया दा गेब्लाब्ला थांसै जोंहालाय माथो खालामबावनो फैदो हनै रावखौबो गालाङानो आं मिथियाहाय बिफा थाङाबा थांनाय नङा बिदा थाङाबा थांनाय नङा ओमफ्राय फिसालाया मिनिनानै थैगोन दे गावनो फुङावनो आंबो थांगोन मामि होननानै एकदम दावराव जाबाय आरोना ओमफ्राय आं बाना खालामखादोंमोन नों थांनो हानाय नङा बाबा थाङा आबैया दिगदार जागोन होननानै गारियाव आरोना बिराद गोजानावसो जानानै ओमफ्राय थांनो होननानै अख्रा ओमफ्राय थाङो नालाय दे दुगैस्रां लोबस्रां
ओंखारबाय गानबाय जोमबाय गावनो पेकिं खालामबाय बायदि बायदि सोबाय बिबैनि ब्लाउस सिन्थायनो गावनि बेगाव सोबावलायबाय दाना बारा बिमाखौ नागारनाय टाइमाव सफैथारबायना मोखाङा सोम आहा पात्ता मोनाखै थफि हमदोंना मिन्थियाखै ओइ सरबगुदियाव मोदै रथ' जाहैबाय मा जाबावनांगौ बियो खुनु बेला बिमानि आलदा थाफेरा बिमाखौ नागारनानै जेरावबो थांफेरा अबाय थांनो ना थै थांनो हामारथारासै आरोना थांनो होननाय मानसियानो गैला बिमाखौ नागारनो हाया बियो थाङाखिसै थालांमारबाय बिबैयासो थफ्ला सोलायनानै आरो बेग लांफैनानै आरो लानानै थांनांबाय ओमफ्राय खम गोजान उदालगुरियाबो साधारन नङा ओमफ्राय मा होनो बिमानै दङना हाबा जाहैनाय फिसाजो जोंना बेयाव थांगोन आरो ओमफ्राय बे गथ'नाबो न'आ बेयावनो नालाय थांथ'सिगोन आरोना ओमफ्राय आरो दासान्दिथ' माबा सोलिगासिनो दंना रेशन कार्डनि फिंगार होनाय बे खामानिनि थाखायबो बिसिनि न'नियाव फन हरगासिनो दं नालाय उन्दैखौहाय ओमफ्राय ओंखायनो बिनिबो थांथावथाव थांबाय आरो मायाबो आलासि जानो लुबैबाय ओंखायनो थांबाय आरोना गाव दा साननै सानथाम थानानै फैयो ना मायो फैफिनसिगोन थाथ'नोसैलाय जोंहा खालि बिबै गैयाबाबो न'खौ एकदम खालि मोनो आरोना बिरादनो बुरै मानसि गैयाबा साखौनो लोङाखै जोंहा बिसोरखौसो जुबु दुथुर बिदाय हरबाय दासो साहा लोंनोसै ओमफ्राय फिसालाखौ जा मिनिनोबो ओंखारगारबायना आङो अननोबो ओंखारबाय आङो बेफोरबायदि गथ'खौ ओमफ्राय हस्टेलाव बोरै दोनहरगोन बिफाया नुबावबायसो ओमफ्राय दा बेनो हायो नोंखौ नागारनानै थांनोसो होनबावो आंलाय गोरा जानानै ओंखारनायखाय थांगोन सानदोंमोन आसुरित मोनबाय आङो खुनु बेला थांफेरा आलदा थांफेरा दिनैसो नुबाय आं बिनि रुपखौ आरोना बिमाखौ नागारनो होनबाथाय मायदि जायो नुवाखै ओरैनोबा फेथेर नांलायगोन बियो नागारनाय समाव बोरायनो गैला बाब मा जागोनहाय बेखौ हस्टेलाव दोनहरनांगौबा दाबायदियाव आंहासो बिखाया दोरफो खामग्लिजोबगोन बे गथ'नि महरखौ नुनानै आरोना बुरखायबाबो हायाखै गावखौनो गाव आं बुरखायबाबो पात्ता मोनाखै आरोना सनाफोर दै ओमफ्राय दाख्लैनि इटा आद्राखौ नैबे बिथाङा रोगाबाय आरोना ओमफ्राय गानाबो जिबायदि दामदों मालाय बांलादेशि गान जों हाख'वासै मेंनायजों जाबजों फुजा रोगाफिननो हायासै आरोना आद्रा खिद्राखौ बे रोगाबाय आरो ओरै दालाय दाननाय खामानि सोलिगासिनो दङ जोंहा थाइजौ दालाय बिराद जामफावफाव जाथारबाय थाइजौ दालाया आरोना ओंखायनो एसे स्रां खालामनो नागिरदों सान्दुं सायख्लंबो नांगौ जायोना गावखौ भिडिअ खालामनायखौ नेटाव सार्भिना होलायनायखौ नुवाखै तर आप ऐसे एक जन साइड होने कारणे भय करसे गानाबो जा सारि आदि बिना होलायनायसो दामगासिनो दं आरोना मिनिथावथाव ओमफ्राय जों बिमा फिसा 20 थाखा फैसा लानानै ओंखारदों आरो ओइ सासे आनैमोनाव मैथा लायनो होननानै जोंनावनो दङमोन मैथाया जागासेया ओंखारोमोन दाख्लै ब्रुं बोरमा ना मा साफा खालामलांजोब्बाय दा मुलि नांगौबाबो मैथा गैला जोंनावहाय खालि माबाल'सै आरोना मैथानि दालायल'सै मैथा लायनो थांनाया मिनिनानै थैगोन बै आनैमोनावनोमोन अंगनाबादियाव मावखायो नालाय आनैयाहाय मैथाया मोसौआ जानानै ब्रुं जाजोब्बायनो नै दाना अंगनाबादिनिफ्राय जोंहा नानिनि नामै बेखौसो मोनबोबाय आरोना मालटपिटानो मोनो जोंहाबो गामियावबाबो गेजेर बिदिनो खुगुनि मटर बे खुगुनि जाग्रा मटर बेफोरखौ मोनो आरोना बिबैया लांनानै जाहैयो फुजोनि नामैहाय ओमफ्राय नै दा बेखौ मोन्दों मोजां नुथारदों माथो गोथाव मोन्दों होन्दोंनो गथ'फ्रा लगायना होनायनायसै आङो दे दाबो सेंग्रायैनो दङना बिफां दाननायालाय आरो मा खानायाल'सो एसे गदों दा खाफालना थान्दा जायगायाव थाहैनायखायसो गदों दा जेबो नङा दे आइदै ओमफ्राय सनाफोर नै मानि रोसिया नै बारा गैया खोमा ओमफ्राय मा होनो आब'नि सासे कास्टमारा गंसे माइब्रा मोनबा नांगौ होनदों नालाय बेखौनो सोंहरनानै सोनो नागिरदों आङो गंसे जायो ना आधा बथल जायो नै सनाफोर खुदै गग्राफ्रा खुदै गसिगोन बायदि मोनखाबाय आरोना आङो नैबेनिफ्राय हायखांदों आङो जायानो आं फैनायनिफ्राय दाङाखै दे सनाफोर जेब्लानो दाङो अब्लानो आं देखायखायो आरोना एथ'बां फाग्लि नङा नालाय नै ओमफ्राय नैबे बथलाव सोनोसै आङो लागाव 300 थाखा बथलाव सोनाबा 300 थाखा बारा नङा र' आं जौ सोदों सोनानै लागोनसै आङो थाग थिग गंसे जाबाय नै सनाफोर ओमफ्राय गोजिल'सै आरोना बारा गोजिखौ नायनो बायो आं ओमफ्राय नै गाज्रि मोनो नाङा थिगानो दङ
हैनानै फैगोनसै आं आब'नो आरोना नायलाय सोनाफोर बथलाव मासि गोजा सुन्दर नुखादों 300 थाखा फाननानै दोनबायानो आं नै बिखुनजो बिमानि जौखौ आरोना नोंनि जौआ 200 थाखानिल' जादों होननानै बुंनानै थगायनांसिगोन एक्सट्राखौ आं ट्रोब खालामनांसिगोन आरोना मैथाजों नाया कन्टिनिउ नै बेहा माबा मैथाजों नाबाबो एसे लावसो जानो नागिरदो आरोना ओमफ्राय ओरै दालि संखानायखाय आङो मा होनो एकदम एसेल' खालामसै दे थप थप होनबाय मैथाबाथाय बेहा दालिखौ संलायनाङा होननायसो जायो आरोना ओमफ्राय आंहा दालि ओंख्रि ओमफ्राय मैथाजों नाबा बिराद मोजां मोनो ओमफ्राय थावबो होबावासो बियो बिदिनो सिम्पोल सङो अब्लाबो नाया थाव सेरखानाय नालाय नै एसे गोदौबाथाय बन्द' खालामसैसो आं नङाबा एफा इसेल' संदों होनबावगोनसो मिनिनानै थैगोनसो मैथा ओंख्रिखौबाथाय जि बुरजा जानो लुगैयो बियो मानसियाबो बारा गैखाला दिनैहाय ओमफ्राय नै गालिमोननि महाराजा सारायाबो हैनांगौ आरोना दिनैबो लुखुर लाखार मावनानैनो देरेनलायबाय दायो हैथारनांसिगौ नङाबा आङो गालिजों एकदम आरो नेक्स्टआव हरजानाय नंला आरोना हाबानि बेदर संबा आंखौ लेंहरनाय नंला बियो जानो आरो गालि बिमाजों आं होख्रां हरजानो हासिगौ बिजावजालिजों दाहाय हैथारनोसै आरोना कारेन्टआबो दाबो फैथ'वाखै सनाफोर मा होनो एकदम मबाइलाबो चार्ज गैला लांनायखौ आङो मबाइलखौ लांफालायला सनाफोर हैनानै फैगोनसै बिराद दोखो दोखो मेंबाय आरोना फैनानै सेने दुगैफैलाबायनोसैल' आरोना नै आंजोंनो समानखा नै साराया आंनिफ्रायसो देरसिन आरोना ओमफ्राय भिडिअखौबो गोलाव खालामला आङो एकदम दोखो दोखो मेंग्लिजोब्बाय आरोना खामानिया लुखुर लाखार जाबाय अमा आदार मा आदार ना ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो दिनै बेखिनिखौनो देखायनाय जाबाय आरोना बिखुनजो बिमाया दा बर्थमान गैथ'ला थांबाय ओमफ्राय बेफोरनो लुखुर लाखार खामानि बेनोमोन देखायजोबनो हायासै ओमफ्राय जायफोरा आंनि बेखिनि भिडिअखौ फुराय नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय एसे धामाका लाबोनो सेस्था खालामसै थेंक इउ स' माच